welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहाय 13 तारिख आरो ओमफ्राय माने एकदम न'फोरखौ एसे सुनांगोन नालाय दिनै ओमफ्राय आं न' सुनायखौ भिडिअ बानायनो जानो हागौ नाथाय आङो आंनि रुमनि मोनसे माबा खोथा खिथानो होदोंमोन नालाय बेनिखायनो आं दिनै भिडिअ लाबाय आरो माने आंनि रुमावहाय आङो माने आंनि रुमा बे आरो ओमफ्राय आंनि माबायाव थांनो नाङा माबा लिरदोंमोन आङो ओमफ्रायो मा होनोमोनलाय जिया नै बिदिनो आं बेयाव उन्दुखाया आइजोंसो उन्दुहैयो मानो होनबाथाय बेयाव प्रब्लेम जानानै दंमोन मोनसे माने आंनि रुमावहाय उन्दुनो हाया आरो बे साइडआवहाय माने आंनि रुमावहाय आङो उन्दुनो हाया जाहैबाय आरो मानो होनब्लाथाय मिथिया मानो माने गोसानथि ना मा होनो बिदि नारसिनबाय थायो बे मोनसे जायगायावहाय गोदोहायबो बिदिनो दंखायो होननानै आइया होनदोंमोन आरो ओमफ्राय दायो आङो ओरैबायदि माने चेन्ज खालामसिगोन आरो बेखौहाय ओरै लाबोसिगोन ओमफ्राय नै टेबोलनि हालोदाथ' बाब नै आं लोंखांबाय एस दायो बेखौ मा होनोमोनलाय ओमफ्राय नै टेबोलाबो फुरा हालोदा बाखि नै गासिखौबो जेबो नोजोर होनाङा ओमफ्राय बेखौ टेबोल माने माबाखौ बिसनाखौ कारेन्ट थांबावबाय ओरै लाबोनानै टेबोलखौहाय आङो बेयाव दोनसिगोन आरो ओमफ्राय बिसोरो अबेहाय दोन आं मिथिला बिसोरखौबो नै बेखौ आङो मिथिला ओमफ्राय आयनाखौबो आङो बिथिं दोननो ना मानो सानबाय थादों आरो जेबो माने सानथ'वाखै आं दायो खिन्थु दिनैनो खालामगोन आरो ओमफ्राय बेखौबो आङो बहा दोननो जादों बेखौ ओरै सौखिजों मिलायनाय नङा सौखिया बेयाव ग्रोबसो जाखागोनदां ओरैजाय ग्रोब ओमफ्राय आयनाखौ आं बेयावनो दोनसैबो सानदों माने आंनिया माने डाइरेक्ट बाथरुमनिफ्राय ओंखारबोनानै डाइरेक्ट आयना स' गाइस नायलांबाय थादो आरो मारै मारै खालामो आंनि रुमखौ आङो माने फुरा न'खराबो सुजोबनांसिगौ आरो नै जानानै बेयावनो गारबाय दहायो माने जेबो माबा टेनसनानो गैया आरो दिनै साफा खालामखागोन नालाय नाथाय मा मा दंलाजोबो खना खनिफ्राव ओमफ्राय दायो नै मा होनोमोनलाय तरमुसखौ आं ओरैनोबो जानो गोथाव मोनो खिन्थु मोननै मोनथामसो पिस आग्लायनानै दंमोन आरो मैया जाखोन्दा ओमफ्राय बेखौनो आङो बिदि खालामनानै लोंबाय आरो ओमफ्राय गथ'फ्रा लुबैबाय थादों आरो बायहेरायाव ओमफ्राय गाइस मा होनोमोनलाय हाजोआव थांबा सोर सोर लोगो मोनो रायलायबानो जाबाय आरो आंखौ लोगो मोनोब्ला ओमफ्राय बे भिडिअखौ आपल'ड खालामनायनि सिगां आं हाजोआव थांबाबो जानो हागौ मानो होनबाथाय गाबोननो नालाय हाजो गाखोनाया ओमफ्राय जोंबो थांगोन अभियासलि ओमफ्राय मा होनोमोनलाय आंनाव फैसासो गैया आरो स' गाइस एकदम बोखारहांबाय आरो नै माबायदि जायो नुदों मैलाफ्रा सिङावनो माबायदि फायखानायाबोथ' लाजि खालारनि साफा खालामनांगोन मास मैला आङो उन्दुआ नालाय न'आवनो हाबनायानो जाया नै टेबोलाबो आं बेयाव टेबोलावनो फरायनाय जाया नै बेयावसो बिसिनायावसो हारसिंसो दायो गाइस मेंलायसिनोलै न' सुजोबनांगौ गासिखौबो हैद साला स' गाइस नै बोखारबाय आरो ओमफ्राय बे एरियाखौ सुग्रोसै नैबेसिम एसे सुनानैसै मानो होनब्लाथाय दा सौखि दोनबाथाय डाइरेक्ट सुजाखानाय नङा नालाय सुग्रोखानोसै आरो बे एरियाखौ डाइरेक्ट ओमफ्राय सौखि दोनसै थाबायनानै लेंहरजादों नै औरै खर'निखौ ओरैजाय दोनफैनांगौ बेयाव थिखोनो हायालै उन्दैफ्रा आयौ र' मना नों दा थांथ' ओरै फैदो आयौ ग्रोब जाखायो नायलाय जेस मोनदों
बानायनो बायदों नै पांखा गावनो माबा माबि सोलायनानै गालांदों बेयाव फैयानो थारा मिलायाखैदां नैबेयाव होबा बेयाव थाङा बबेनिखौबा बेयाव होनानै गालांदोंदां बे दाबो हो nih mana leh lang coba kita apa nih daya plus keren ada apa bau nih simun bedang kita kalau kafe bedang pai mau bau bedang gosla kon lah kafe ma bau nih mendeng babu gosla yang ini kak puri kan dikasih mendeng nang tuh ini jangan terus ini mari jangan beliau top siapa yang mengena mana saya beliau bitar beli semua tu mama ini color ni perception nah ni kuslap baik Biko ya moजां नुवा जोंदों ना ओमफ्राय दासो नै फुरिया थार दङ मोनसे होदो मोनसे होआखै नै हेलमेटआ दोनैयाखै मोनाया गस्लायानो आं बेफोरखौ नै दाबो जेबो खालामाखै आरो नै माबायदि हालोदाव दं ओमफ्राय आलथाया नै बिदिखौसो लाबोलाबायबाय बिदिखौ लाबोहांगौमोन सानबाय दासो फाग्लिफ्रा माबायदि फुनना हरजोबदों सिगाङाव माबायदिमोन ओमफ्राय दा माबायदि नायदो गाइस उनावबो नायनो हागोन मोजां माने उनावहाय मोजां जाबाय आरो ने ओमफ्राय एसे लांदां नुथारबाय माबा गानै बायदि खाग्रा दं होमबाबो ओमफ्राय बेयो माने बक्समोन आरो बांद्राय हाख'द्रायबाय फाग्लिफ्रा बांद्राय हाख्र'द्रायनानै हरबाय आरो गानै बायदिसो नुयो बोरैबाबा ओरैजायना बांसिनथार ओमफ्राय ओरैजायना बारा नुयो नै माथो खालामबावनो आरोलाय ओंखायनो रेडिमेड बायनो बायो एकदम माने ओंखार आं जिरायनो ओंखार बेखौलाय मारै उल्था उल्थि दोनलाजोबखो उल्थासो दोनबाय ओमफ्राय नायदो बेयावसो दोनलाजोब्बाय आइजों आंजों जोंहा अबे कालारखौ मोजां नुदों सना नायफैलाय बबे कालारखौ मोजां नुदों बेखौ लाबोदों आरो गाइस बेखौसो लाबोदों सना आङो ओमफ्राय सनाया बेखौ मोजां मोनदों ना ओमफ्राय मुथुआ बेखौ आहाबो बेखौ मोजां मोनदों स' गाइस नै दायो कमप्लिट जाबाय आरो माने नै बेनो बे आरो बेयाव बेखौ दोनबाय ओमफ्रायो नै टेबोलाबो रेडि ओंखाम जाखांबाय आरो आलथा फुननानै गाबोननि थाखाय स' गाइस नै दायो माने मोनाबाय आरो उन्दुनोसै स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थेंक इउ सो माच बाय बाय